खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय। दिनैनि मोननैसो हेडलाइन आपडेटफोरा जाबाय आसामाव राइट टु इनफरमेशन आरटिआइ हाप्ता आरटिआइ उइक फालिनाया दिनैनिफ्राय 12 अक्ट'बरसिम जागायगोन। आसामनि गाहाय मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फैगौ 10 अक्ट'बराव चिरां जिल्लानि दाब दाब जायगायाव दावबायफैगोन। फैगौ 8 अक्ट'बरनिफ्राय 17 अक्ट'बरसिम क'क्राझाराव नैथि खेबनि थाखाय 77थि सन्टोष ट्रफी वर्ल्ड कापखौ खुंनाय जागोन। आसामाव उन्दै बैसोआव जुलि लालायनायनि हेंथायै नैथि खोलोबनि अभियानआ गासै सा 915 सुबुंफोरखौ जोबथेसालियाव लांबाय। इन्टारनेशनेल मार्केटआव दावखोलाय जानायनि जाउनाव सनानि बेसेना गल्डनि बेसेना आरोबाव खमनिफ्राय खमसिन जाबोगासिनो दं। 2023 मायथाइनि नबेल पिस प्राइज बान्थानि थाखाय नरगेस महमूदीआ नरवेजियान नबेल कमिटिजों सायख'जाबाय। रिजनेल मेटेर'लजिकेल सेन्टार (आरएमसी) गुवाहाटी बोथोर बिगियानआ बे साननैसोनि थाखाय आसामनि मोन 6 जिल्लाफोर जेरै क'क्राझार, साउथ सालमारा, चिरां, बाक्सा, बरपेटा आरो धुब्रीआव गोबां अखा हागोननि थाखाय अरेन्ज एलार्ट फोसावदों। आसामनि केबिनेट मिनिस्टार रनज पेगुआ दिनै बरपेटानि रुपसि ब्लकआव मेनरेगानि गेजेरजों बरपेटानि सुबुंफोरनि जौगानायनि थाखाय गोबां स्किम्सफोर फोसावना होदों, जेरै 13ता अंगनवाड़ी सेन्टार खुलिगोन, 6ता स्टरेज गडाउन खुलिगोन, एग्रिकालचारनि दिहुनथाय दोनथुमग्रा गडाउन, मिनि फायार ब्रिज स्टेशन बायदि बायदि। सेबा बर्डनि आइ.सि. सुपारिनटेन्डेन्ट रेजिस्ट्रेशन ब्रान्चनि दिना बान्डु कलिता आरो बिथांनि एसिस्टेन्ट शायद आरिशुद्दिन आहमेद बिथांमोना सार्टिफिकेट बानायनाय बेले-बेजेनि दायाव डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्टि कराप्सन टीमजों हमजादों। लखिमपुर जिल्लानि स्पर्टस अथरिटि अफ इन्डिया साइ सलागाम सेन्टारनि सुपारभाइजार मृणाल बसुमतारीआ स्पर्टस सेन्टाराव आथोनारि सोमोन्दो लानायनि दायाव पस्क' एक्ट आयेनजों दिनै हमजाबाय होनना खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों।